जोङो दुब्लियाव मैगं लायनो नागिरदों आंनि बिनानावनि दुब्लियाव आङो दा बिमा बिफानियावसो दंफैयोलै आइनि मा दोसा गारगोन नालाय बेयावसो बेखौनो बिसिनाव दुब्लियाव एसे थारुन लांफैदों। जा मोजांखा भिउआ ओरैबायदि मोजां माधुरि बेजों थाबायबाय था। ओइ मालाय आलुआबो जि मोजां ओमफ्राय नै बेसर बागाना उन्दै उनला फैजोब्बाय ओमफ्राय ओरैहाय नै मालाय माइहुं खुंनानै दोनो बेस्रा दुब्लियावनो। नै मुलाखौ लांसैलै खाजि जानो आरामनो। फान्थाव फिथाइ दंना गैया? फान्थावखौबो बाथोन जानो एसे लांफानांगौ। फिथाइ गैयानदां जा मोजां जाबावदोंना नै बोरो नै बाहायबो मोनसे दं। आयौ लाबो सिखा लाबो नै ओरै लाइन बोरो माबाखौ लानांलालै आइदो सिखा लाबो थारुनखौ लानाङा साउनखौनो लानांगौ बारा देराखै। ना बोरो मनाया लाबो जोंना नै बियानै सियानै रिदि रिदां फैजोबथारदों। नै आनै सना नै बेखौबो आंनि बियानै सियानै फैजोबथारदों नै मानसि बुरजा मानसि नोंबो मोनदों आनै सना ला थारुनखौ नों जानो गोथाव मोना मोना आनै? गोथाव मोनो थारुन जानो मोजां मोनो ना? दे गुड थोबाय बे थोबाय। नोंलाय थारुन जानो मोजां मोना मोना आनै? मोनो अ सानैबो मोनो दे गुड हो बेसर बागान दं मालाय आनैना। नैबे मा बिफां हो? ए पटल बिफाङा बिदिसो ओमफ्राय थायाखै नामा? नै लोगोफोर गरसि खानो नागिरदों एसे खानानै लांसै। बिस्रा जायानो गरसिखौ माबा खर' सायोनो गरसि जाबा मा जानोसै एसे लांसै खिन्थु आं बेखौ न'आवसो लांगोन बिसोर लागोआव दोनलाङा। नै साइडआव नै लावा मेरला थायबाय थायनायालाय गोथावथारबो लावा दसे मोनो। नंगौ लावखौनो ओमफ्राय जोंहा मोनजाला लायो र' दा खागोन र' लावबो लांसै आंहा लावखौनो खावजोबोसोनो बिसिना सोर खावोथाय ओमफ्राय जों थाइसे लांसै। बेहायबो दङ बेहायबो दङ खाना लांनांगौ खावजोबखायो जेखाय फिसासो नै लावबो लानोसै मेरला मोनथारबाय लावबो लानोसै। फान्थावबो खानायावनो खानाय मेरला खाथारबाय जोङो बिहावं बागानाव। मुलाखौ एसे बुरजा लाबावगोनहाय र'। नै जोंहा रिदि रिदां मुलाबो लाबाय नै मनासे आरो नै आदैयाबो बरिया मैगं जोंहा नालाय उन्दै उनला बिगुमायाबो मुला लाबाय। थाथा फागौ सानसे नांलायदोंमोन सानसे गंहैदोंमोन औ दे आयै दै एसे लोंलांदो ओंखाम मुथासे जालांदो आयै सिमा मोथान दाफैसो दे आयै दे बसखौबो जों रायलायनाय जायासै ओंखाम मुथासे होबाय आयै नाजावदो आयै मैथाजों दाउजों होबाय आयै नाजाव। फुजा होबाय नै बाउखांनानै जोंहा बेदर हांबाय दिनै बिमानि बाउदों नालाय दिनै मोनजागोन। ओमफ्राय जोङो हेपि निउ इयारलायनो आबो अल इयारनि जाखानोसै जों ज' न'नि गासिबो। ओमफ्राय नै ओरैबो ना हांबाय दहाय दालाङाव ना लायनाय हांबाय बरिया नै ना थथाल हरदों आंना ब्र'मोनहा बयबो अनजोबो आंखौ जोंना ब्र'मोनहा। नै सालथेया अमा हांदों नै मादै उन्दैया ना हांदों गेजेराव मोनसे हांनाय जादों ना एवनाया थारुनजों दाउजों मोनबाय दुन्दिया हरबाय
बरिया Gigi subsi. Saya saya hari. थारुन दाउ अमाय बेदर ayo malah deh biar aja Desember las ayo Halo sonapwr मादैया नै नोंसोरजों जानाय भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय ओंख्रिया लाव अमा लोगोफोर जोंहा बेदर मोनजाबायना ओमफ्राय आइनि माबाया फुजा जोब्बाय dosa गारनाया बेखायनो मोनजाबाय आरो ओमफ्राय जेबो गैया मुला खाजि लावजों बिनानावनाव लाबोनाय लाव दे आरो गुदुंथारलै ओंखाम उखैनो हाथारा आयु ओंखाम उखैनो हाला खर' बोरैबा मोनलायलायबाय आङो आं ओंखाम उखै जानो हाथारा बेमार जानो नागिरा आं जा गोथावखालै अमा बेदरखौ जाथारैखाय जानो हाया हाया जालायदों निरामिस जाबाय थानानै हा गुदुंफा आयुलै मासि गुदुं गोजांदों जि गुसु दिनै बोथोराहाय बोरैबा गोमोलुंलुंसो गोजांबाय मासि गुसु बोथोराबो masih gudung bra ada gudungजों बानलु आलौनायजों मजायलायबाय
लावा बिराद गोथाव मार